खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बेरेन्सिगुरि गामिनि हान्थामेला खालामग्रा दालाङा मोजां नङा। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजोगाव SNB स्टेडियामाव सोलिबाय थानाय ASPL आ सोलिगासिनो दङ। चिरां जिल्ला बेंटल बास स्टेन्ड साखाथियाव गोदानै खुलिदों बालें दख'ना दखान। कामाख्या रेल स्टेशनाव साथाम हमगार्डआ सेरनै सना खावनानै खारखोमादों। दिल्लीयाव गारि मटरा जरा बेजरा आलादा आलादायै खारनांगोन। हालदैबारि गामिनि हाबा जाखानाय दनिमा दैमारिया गोमानानै दङ। मुरखंसेलेक समखं गामि पन्चायतआ खेल महारनखौ खुंफुंबाय। मोख्राजों गाग्लोबजानानै नाग्रिजुलियाव सासेनि जिउ खहा। सिमलागुरियाव जुवारिनि हेंथायै रेड खालामनानै सानै जुवारिखौ पुलिसआ हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय सान्तिपुर BSDनि सिङाव थानाय बेरेन्सिगुरि ओनसोलनि हान्थामेला खालामग्रा दालाङा मोजां नङिनि जाहोनाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों थागिबि रायजोफ्रा। 19 बोसोर सरकार सालायबोनाय BPF दोलोआबो जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होबोआखै होननानै फोरमायदों रायजो राजाया। आरो आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय UPPL सरकाराबो बे दालांखौ सुस्रांनानै होआखै। जाउनाव दालाङा मोजां नङिनि थाखायनो गोबां फरायसाफोर आरो आबादारिफ्रा जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो गामिनि गावबुराजों लोगोसे रायजो राजाफ्रा खौसेयै गामिनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय UPPL सरकार एबा प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजोगाव SNB स्टेडियामाव सोलिबाय थानाय ASPL एबा आसाम स्टेट प्रिमियार लीगआ सोलिगासिनो दङ। बोहैथि दाननि 8 नभेम्बर 2023 इं अक्ट' सानखालि गबिन्द बसुमतारी FC आरो खोरोमथाव FC जों जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागोन होननानै खुंफुं आफादा फोरमायदों। लोगोसे परबतजरानि गासै रायजो राजाफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बयखौबो लैहोर फैनानै नायफैनो खावलायहरदों खुंफुं आफादा। लोगोसे टिकेटनि बेसेनखौ गेलारिंआव 40 रां आरो जेनेरेलाव 30 रांल' लानाय जादों होननानै मिथिहोदों। बेंटल ओनसोलनि बर' हारिनि आइजोफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। रायजोनि सुजुग सुबिदाखौ नायनानै बालें बसुमतारीया गावनि मुङैनो खुलिदों गोदानै बालें दख'ना दखान। दख'ना दखाननि बिगोमा बालें नार्जारिया बेंटल ओनसोलनि गोदानै दख'ना बायनो गोसो जानाय सुबुंफोरखौ गावनि गोदानै खुलिनाय बालें दख'ना दखानाव लांफैनो एबा बायनो थाखाय खावलायदों। लोगोसे बालें नार्जारि मुंनि फेसबुक पेजआव थांनानैबो अर्डार खालामनो हागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। आरो आबुङै मिथिनो एबा गावनि फसायनाय दख'नाखौ बायनो थाखाय 8011394362 जानबुं अनजिमायाव खौरां लानोबो हागोन। कामाख्या रेल स्टेशनाव थांनाय 24 अक्ट'बर खालि कान्चनजंगा एक्सप्रेसनिफ्राय सिग्रोमनानै मोननाय सेरनै सनाखौ लानानै खारखोमादों साथाम हमगार्डआ। गुवाहाटी GRPआ मिथिहोनाय बायदिब्ला बिसोर साथाम हमगार्डनि मुङा फारियै तौफिक आली, आक्तुल आली आरो आजमल आली। बिसोर साथाम हमगार्डनि हेंथायै GRPआ केस फाइल खालामनानै बिसोरखौ नायबिजिरनो नाजागासिनो होननानै फोरमायथिदों। दिल्लीयाव गारि मटरा जरा बेजरा आलादा आलादायै खारनांगोन। बांद्राय उखुन्दै एबा खुवा खुनायखौ नोजोर होनानै दिल्ली सोरखारनि आबहावा बिफाना बिथोन जारि खालामदों दि दिल्लीयाव 13 नभेम्बरनिफ्राय 20 नभेम्बरसिम गारि मटरा जरा बेजरा नाम्बारनि आलादा आलादायै खारनांगोन। दिल्ली आबहावा बिफाननि मन्थ्रि गपाल रायआ समबारखालि बे बिथोनखौ जारि खालामदों। मानो होनोब्ला आथिखालाव दिल्लीनि आबहावाया जोबोद गुबुंले आरो उखुन्दै एबा खुवा खुफबनायजों जोबोद गाज्रि जानानै दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय हालदैबारि गामिनि सुभाष दैमारि आरो खनाली दैमारिनि बिहामजो दनिमा दैमारिया थांनाय 5 नभेम्बर 2023 अक्ट' रबिबारखालि फुंनि 8 रिंगानिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनाया दिनैसिम न'आव फैफिनाखै आरो गोमानानै दङ। सोरबाफोर बेनिखायनो बबेयावबा नुबाय बायोब्ला न'खरनि सुबुं आरो दनिमानि हौवा बलाराम दैमारिनि जानबुं नम्बर 9954327156 आव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों।
लोगोसेनो नखरनि सुबुं बिहाव बिखुनजो आरो फिसाया दनिमा दैमारिखौ बबेयावबा दंबायबायोब्ला न'आव फैफिननो खावलायहरदों। धेमाजि जिल्लानि मुरखंसेलेक जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय समखं गामि पन्चायतआ समबारनिफ्राय साननैनि हाबाफारिजों समखं गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खेल महारानखौ खुंफुंबाय। बे खेल महारानाव काबादि, एथलेटिक्स, फुटबल, भलिबल आरो ख'ख' गासै मोनबा गेलेनायफोरखौ लानानै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन सारेन्डार NDFBनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, गावबुरा बिन'द बर', जनाय जिल्ला गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि कुमेश्वर मरां, समखं गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं हरित राय चौधुरी, गामि पन्चायतनि नेहाथारि रुजु औवारी लोगोसे गासै मावख'गिरि आरो वार्ड सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। हाग्रानि मोख्रा फालोजों गाग्लोबजानानै तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलियाव 48 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि जिउ गोमादों। रुंसारि जानाय सुबुंनि मुंखौ सबिराम बर' होननानै मिथिहोदों। सबिराम बर'आ नाग्रिजुलि गोजौ फरायसालियाव अफिस एसिस्टेन्ट एबा खेरानि मावोमोन। बरन्दी फारसे थाबायलांबाय थानाय समाव हरखाबै 500सो मोख्रा फालोआ सबिराम बर'खौ गाग्लोबदोंमोन। मोख्रानि बे गाग्लोबनायखौ गिनानै सबिराम बर'आ बरन्दी दैमायाव बाज्रुमदोंमोन। अब्लाबो गोब्राब जोखोम जानायलाय हाखु दाखुयै रङियानि गंसे देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय सबिराम बर'आ जोबथा हां लायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि महकुमा बेन्दोंआव थानाय सिमलागुरियाव रबिबारखालि सानै दुथां जुवारिखौ एरेस्ट खालामदों पुलिसआ। सिमलागुरि आउटपस्टनि आइसि कुमुद शर्मानि दैदेननायाव सोलिनाय नायबिजिरनायाव जुवा दैदेननाय मास्टार माइन्ड बाबलु साहा आरो अबिराम साहाखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय जुवारि बाबलु साहानि न'आ उत्तर आइटियाबारियाव आरो अबिराम साहानि न'आ लहासुर गामियाव होननानै मिथिनो हादों। पुलिसनि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै दुथां माफियाया बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे बरपेटा रडनि माखासे जायगाफोराव तिर, जुवा, एन्डिं, तास जुवाफोरखौ गोबाव समनिफ्रायनो दैदेनबोगासिनो दङमोन। जायनि जाहोनाव पुलिसनि नायबिजिरनायाव सानै मास्टार माइन्डखौ एरेस्ट खालामनानै जेलाव दैथायहरो पुलिसआ। बे जाथायाव माब्लाबाबो जेबो दुर्नीतिजों गोरोबथा खालामै पुलिस आइसि कुमुद शर्माया सांग्रां जानो खावलायदों रायजोफोरखौ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।